दे लोगो जालायदो। जोंहा बुंदों मनेस्वरखौ साब खालामबाय नोंखौ साब खालामबायनो मनेस्वर बसुमतारी नोंबो बिशालखौ साब खालाम हरफिनदो दे रिटार्न हरफिनदो। जोंहा बिशाल ब्रह्म खालामहरफिनालै खालामहर हरनाय दोनर भिडिअ नायनानै जों बिशालबो आं आनसाबसो खालामफिननोसै। अह नंगौ नामा? जोंहा बिशाल ब्र नों उन्दुबाय नामा? औलै उन्दुबाय। Gamer, hello boy. Hello, hello. सोशल नया मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए दोस्त लोग। प्लीज कमेंट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, प्लीज कमेंट कीजिए। ट्रेडिंग गेमर ने बोला है लाइक दैट, थैंक यू लाइक देने के लिए। प्लीज प्लीज कमेंट कीजिए, जो कमेंट करेगा वो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। जो कमेंट करेगा वो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग, प्लीज कमेंट कीजिए।
दोस्तों जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। जोंहा बिसाल बुंदों मा ओंख्रि जानाय, जोंना ओंख्रिया सबाय। बिसाल ब्र' जोंहा बिसाल ब्र'आ मा बुंदों एफा लासै रायलायो खोनायाखै। अह नंगौ नामा? दे कमेन्ट खालाम दे, कमेन्ट बिसाल ब्र'। हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। कमेंट कीजिए, कमेंट दोस्त लोग। जो नया मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो दोस्त लोग प्लीज सपोर्ट मी। सपोर्ट करो, सपोर्ट। हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। जो नया मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए, कमेंट। हेलो दोस्त लोग। जोंहा बिसाला बुंदों ब्र'आ मा जायगानि? आङो माबानिसो गहपुरनि आरोना। नोंलाय अबेनि जाखो बिसाल ब्र'? खोन्थाहरदो दे। कमेन्टखौनो बेसेबांबा थाबसो हरो। फाटाफाटि कमेन्ट करो दोस्त लोग। जोंहा बिसाल ब्र'आ बुंदों अह'नो। औ आं गहपुरनि आरोना, रबि एक्टरमोननि गामिनि आरो। जोंहा बिसाल ब्र'आ मा बुंबावदों आं सिमोनसाफुरिनि। वाव नंगौ नामा? सिमोनसाफुरिनिसो होनबा बहुत गोजाननि नोंबो। जोंनि गहपुर एरियायाव फैफेरगोन ना फैफेराखै जाखो खोन्थाहरदो दे। एसे थाब खोन्थाहरदो। गावहा माने लासैसो आरोना खोन्थाहरनायानो। जोंहा बिसाल ब्र'आ मा बुङो दा? रबि एक्टरमोननि जायगानिसो। औ आङो रबि एक्टरमोननि जायगानिसो आरोना। बिसिना थारायबारि होनो, जोंना हाइजेंबारि होनो आरोना। जोंहा बिसाला मा बुंबावदों आं थांफेराखैनो। नंगौ नामा? फैबासो नुगोन आरोना।
दोस्तों प्लीज़ कमेंट कीजिए। जो जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए दोस्तों। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्तों। हेलो हेलो, प्लीज़ कमेंट। कमेन्टआनो रावबो खालामला माथो। जोंहा बेसल ब्र'आ बुंदों ब्र' दे आं थांनोसै। अह नंगौ नामा? आं नोंनो सापर्ट मोनसे हरबाय बेसल ब्र'। जोंहा जिबन ब्रह्म सफैना दङ बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जिबन ब्र'निसिम। हेलौ ब्र' माबोरै दं? अह मोजाङैनो दं जिबन ब्र'। नोंहालाय बोरै दं खबरफ्रा? मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे एसे। लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे जिबन ब्र'। कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। जोंहा जिबन ब्र'आ बुंदों सबायजों दाउलै ब्र'। अह नंगौ नामा? गोथावआनो। जोंहा बिशाल ब्र'आ बुंदों जिबन ब्रह्म आंनिखौ साब खालामदो दे आंबो नोंनिखौ खालामनोसै। अह नंगौ नामा? ब्लु नांगौबा बिनानै बि जिबन ब्र'। बिशाला नोंखौ लोगो जानो लिंदों। जोङो जिबना आइदिसो आरोना। हेलौ हेलौ हेलौ, कमेन्ट खालामदो दे। गासिबो थांजोब्बायसो आरोना। कमेन्टखौनो खालामासै। जोंहा जिबनाव बुंदों आंना बे नङालै ब्र'। चेनेला आंना जाखांफु फिल्म प्रडाक्सनासो आंनि। अह नंगौ नामा? आइदिसो नामा बे ब्र'? सापर्ट होलांदो दे आंखौबो अननानै जिबन ब्रह्म। जोंहा बिशाला बुंदों दे होनबा
रेल आइडिजों लोगो जादो। होमबा नोंहाबो जिबना आइडि दङ होनबा? लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे जिबन ब्र'। कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। गावनो होखादोंमोन नोंथाङा। कमेंट दोस्त लोग जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो हेलो कमेंट कीजिए। फटाफट कमेंट कीजिए दोस्त लोग। हेलो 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 दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। कमेंट करो कमेंट सब कमेंट करेगा वो। हेलो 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 सर से कमेंट खालाम देते हैं लोगोफोर। जीवन बुंदों अच्छा जीवन ब्र' मा बुंदों नुवासै आंनि मबाइला ब्र'मोन। नुवासै आंनि मबाइला ब्र'मोन। बुजियासै जीवन मा होनखो? नुवासै आंनि मबाइला ब्र'मोन। कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर सोर दङ।
Komen खालामनो दे लोगोफोर सोर सोर दङ। Hello, hello. Please comment. Dosta solis. Hello, please comment me. Komen hराबा आं दोननोसै आरोना।